खर'आव बुदों माजों बुनाय खनबेसे बुनाय मानो बुनाय जेनेबा बिदि जाया आसरित मोनदों आं सिखाव होननानै होननानै सिखाव होननानै खर'आव बुदों हेलो रायजोफोर खुलुमबाय आङो दिनै नोंथांमोननो मोनसे गुड निउस हरनो होननानै बे भिडिअखौ लाबोनाय जादों बावैसो सिगां माने आङो सासे जोंनिनो बर' लाइमोन मिसिं जानायनि फारसे आङो भिडिअ लाबोदोंमोन नङा होमबा गासै भिडिअ नायगिरि रायजो राजाफोरखौ आङो खावलायदोंमोन बबेबा जायगाफोराव नुसनोब्ला बिथांखौ खोन्थाहर होननानै दा बे मिसिं जानाया आन्ध्रायाव जानाय बायदिमोन नङा होमबा आन्ध्र प्रदेशआवहाय दा बेनि फारसे नोंथांमोननो आङो अडिअबो शेयार खालामदोंमोन बे गुबुन हारिनि रायलायनाय नाथाय दा जोङो बेखौ मोननो हाबाय गुड निउस बे बुलु दैमारिया माने गावनो गाव माने आन्ध्रानिफ्राय माब्रैबा बेंगलरसिम फैफिननो रोंदों बेंगलरसिम फैफिननो हाबाय दाख्लै थांनाय 30 तारिखआवनो सफैदों नाथाय आं नोंथांमोननो आपडेट होनाया एसे लेट जाबाय माने गोबां बिजि थानाय जाहोनाव आं बे भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन दा आङो अब्लाबो नोंथांमोननो बे मोननायनि सुंद' भिडिअखौ शेयार खालामनो सानदों बेखौ शेयार खालामगोन नोंथांमोननो दा मानसिया जोबोद गाज्रि कन्डिशनावहाय सफैदों माने आखिथिंजाय आखायाबो एसे फ्रेक्चार जादों होननानै बुंदों बेगेंआ मोनसे बेनिफ्राय मोखां थोखां मेगन बुजोबनाय आरोखि आरो मोदोमफोरावहाय बुजानायनि दाग दंजोबो गोबां खस्थ' भुगिनानैबाबो बियो माने माब्रैबा माने भाग्य दं हिसाबै बियो माबासिम सफैदों आरोखि इन्द्रनगर बेंगलरसिम दा जोबोद गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिमबो नोंथांमोनहाबो गोबां भिडिअखौ शेयार खालामदों दा बे बुलु दैमारिया माबानिमोन उदालगुरि डिस्ट्रिक्ट आसामनिमोन नोंथांमोन बियो 19 जानुवारि 2025 नाइटआवनो बियो रङियानिफ्राय गाखोबोदोंमोन आरोखि बेनिफ्राय दा बेसेबांबा गोबाव 19 तारिखनिफ्राय बे आन्ध्रायावनो आन्दायलाबाय थानानै माब्रैबा दा बेंगलरसिम सफैफिनबाय आरोखि आरो दा बिनि बिसिनि आखायाव दङ बेनिफ्राय ट्रिटमेन्ट एसे होबाय दा बेखिनियानो रायजोफोर थेंक इउ मा जानाय आं दासिमबो मोजां खर'आव हायाखैलै जेनेबा नों मा गोसोखांदों दे बेखौनो बुं बेफोरो मा जानाय नैबे नांला रायलायनो मोनबाय आङो फैगौ आदा कमलेसजों औ आदा रानेसजों फैगौ बे लानाया मा जाखो बे लानाया बायदि बिसोरनो बुनायमोन सोर सोर आरो माब्रै मानसिफोरखौ सिनायबासो मायाव ट्रेनाव ना बिदि जायगायाव ट्रेनाव नुवालै आं गामियाव बैसासो मोनदों गामि मा गामियाव उदालगुरियाव ओमफ्राय मबाइलखौ सोर लानाय होनदों मबाइलखौ स्टेलेन बैसा मोनदों स्टेलेन बैसा मोनदों सोर बेलाय सोर स्टेलेन जों गामिनियानो खरंनि हराव ड्राग्स लायोना आहायबाय थानायाव सेकेन्ड दिनाव जानाय सेकेन्ड दिनाव कनफार्म जादों नङा नों ट्रेनाव गाखोनो मोनगोन ना मोनासै मानसिया ट्रेनाव गाखोनायाव जेबो प्रब्लेम गैया ओमफ्राय ट्रेननिफ्राय ओंखारनासो जादों ओंखारनाय बिहालागै जेबो प्रब्लेम गैया ट्रेनाव ओमफ्राय बबावथो जाखो बेलाय आं उदालगुरियाव गाखोनो थांबासो जादों ट्रेनाव गाखोनानै ओंखारना हायनाय माबोरै ओंखारना हायखो नोंलाय आं बेखौ थिगानो हायदों ट्रेन स्टेशननिफ्राय माबोरै सफैखो ट्रेन स्टेशननिफ्राय दिनै फुङाव आङो केरपुरामाव ओंखारबाय दा केरपुरामाव ओंखारनानै ट्राफिक पुलिस हायबाय थानाय सर मेरा का गाड़ी नहीं है पैसा भी नहीं मेरे को इंदिरा नगर ड्रॉप करो ना फिर इसे सिनायखायो सिगां बै कक'नाट ग्रुप मावबा एमजि रोडआव बिथिंमोन डिउटिया बेहा सिनायखायो आरो बियो सिखाना लाना हायबाय आंखौ सिखाना लाना हायनानै गिदिर दाबनानै डाबल रोडआव एगारबाय साहेरिनो अबेनिफ्राय फैनाय जेनेबा नों केरपुरामाव ओंखारनाया अबेनिफ्राय फैनाय जोंनिफ्राय तामिलनाडु माबा चेन्नाइ थांबाय चेन्नाइनिफ्राय डाइरेक्ट बै माबा पेसेन्जार गारिया गारिफोरखौ नायबानो माबायो हाजोबारियावमोन नामा नोङो हाजो गोनजासै नङा नों जेब्ला बिसोरजों माबादोंमोन बुलायलायदोंमोन बा हाजोबारिमोन नामा बिदि हाजो नङालै ओमफ्राय अजाया बेन्डेजखौ खाना हरनायालाय सोर अजा मा खालामो बेखौलाय आं खारखुमा लांनायावसो बिसोरखौ बुलाय खालाय थैगोन जामानि लानायमोन ना हरबाय थाथ'याव सानसेफोर थाथ' होना होनबाय थाबाय बे आखाया मा जादों आखाया नों ट्रेनाव जेबो जायाखै होनबालाय बबेयाव अजा लोगो मोनखो नोंलाय माबायावसोलै र' माब्रै होनबावगोन राबो माथाया सोलियाखै
नैबे उदालगुरि जाबाय दा दायो आं न'निफ्राय ओंखारबाय न'निफ्राय ओंखारनानै आं फार्स्टआव बै मोनसे जायगाया मा नाम मिथिना माबोरैबा मोनसे जायगा नाम दंलै बे ट्रेन गाखोयै सिगाङावनो गाखोखालि हरावनो जादों ट्रेन गाखोनो मोनाखै लकेल एरियायाव जादोंमोन न'आव थांफिननो हायो नोङो अ आं न'आव थांबाय थादों खननै खनथामसो नांलायनाय जादों ओमफ्राय बिदिनो ओमफ्राय गोसोआवहाय जाबाय दे गोसोआवहाय बाथाय खिथादोंमोनलाय नोङो जानायबाला नों उदालगुरिनिफ्राय नोङो थौरङाव न'आव थांफिननो हायोमोन आदामुआबो लांफैनाय ओमफ्राय आं मारै मारै मानसि सहैगोथाय आं पात्ता गैला लामायाव आदामुआ लांनो हायनाय नोंखो दा आदामुजों थांगासिनो मारै थानानै लामायाव माबोरै ट्रेनाव गाखोनो मोनखो ओमफ्राय जाखांनानै माबोरै ट्रेनाव गाखोनो मोनखो बे आरो गोबाव थानासो गाखोदों गोबाव थानासो गाखोदों चेन्नाइआव मा दिनाव गाखोनाय मिथिया दिनखौ गोसोआव गैला चेन्नाइआव माब्ला मोनफैनाय नों चेन्नाइआव ट्रेनावबा लायाखै रावजोंबो मोनलायाखैबो आरामसे पुलिसफोरजों सायफादों ट्रेनाव गाखोनायनि सिगां जादों ट्रेनाव ओंखारनानैबो जेबो जायासै गाखोनायनिफ्राय ओंखारनायसिम ट्रेनाव जेबो गैयाखै बुग्राफोरखौबो गोसोआव गैला नोङो सोर बुनायमोन सासेल' गोसोआव दं सानै मा नाम बेलाय बर' ना हारसा ना मा हारसा माहानि उदालगुरिनिनो माहानि उदालगुरियानो बिसोरो मायदिथि लोगो मोननाय थायो आरो मायदि लोगो मोननाय बिसोरखौ बिदि माने आं स्टेसननिफ्राय रेहाय थानाय दा सासे सिखावनाय मा सिखावहाय ओमफ्राय आं बैसोमा हङा होननानै ओरै दुर्गा थाख्लाहैनायाव एसे दामखौ दामबाय भाइरेल जादों दा सिखावनानै आंखौ नोंखौ मा खालामनायमोन नों जेनेबा मानो नारहैनायमोन बै सिखावहायदो हनायनानै फोजाहैनो नागिरहैब्ला नोंखौ फोजाहैनाय आं फोजाहैनाय दरजा नाख्लाना ए सिखाव फैदोंना नों फोजाहैनाय ओमफ्राय बेयाव नोंखौ सिखाव होननानै सिखावनानै दांबाय मा जायगायाव बेलाय उदालगुरियाव उदालगुरि मिलन नगराव मिलन नगर सोरानि न'मोन बेलाय हारसासो हारसा ना जाय बिहारि ना जाय कानाडा ना जायसो बेलेग सिक्स थानाय मानसि आं गाहानि बेलेग हा नों बेलेग सिक्स थानायमोन आरो बेथ'लै खर'आ एकदम थिग जायाखै मोनसे होनबा थाबा मोनसे जाबाय थादों मेगनालाय मेगना ओमफ्राय आरो बिथिंलाय खोमा ओरै गिदिंलाय आरो बिखुङाव दङ आरियावबो दं बेखौ नांला बोनांला दे आथिंखौ बोनांला दे नांला आंथिंखौ नांला जिराय जिराय